फारसे आखाइदो इखिनियाव लाइटार लगायदो ओरै गारहरदो नै इखिनियाव बेरना दै खुलुमबाय रायजोफोर दा बहुत गोबाव उनाव आंबो दिनै बार नांखांदो बमा गावनो नै जों दा रायन' जगमग बुहुत गावगासिनो फुजायाथ' मैयानो जोब्बाय खिन्थु जोंहा दिनै बार नांखांदो आंजों लोगोआव दंफायो मेनेजार दा बिथाङा आंजों लोगोआव गैयामोन बेलेग दाबसे गुबुन जायगायाव दंहैयोमोन बेनि थाखाय जों भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानोना आंनि भिडिअखौ इसो मेनेज खालामो माने कन्टेन्टफोरखौ माबाफोरखौ बेनि थाखाय गैया नालाय आंबो एख' आइडिया मोनाखैमोन बेनि थाखाय बानायनो हायाखैमोन दिनै आं बिथांखौ लेंहरनाय लेखायै बिथाङा जोबोर फुङावनो बास हमनानै फैनाय जादों जाया लोङानो ओमफ्राय जों दा फुंनिफ्राय बमा गावगासिनो नै एखे दं रायन' आङो माबायाव थांदोंमोन दाखालि गुवाहाटियाव आरो गुवाहाटियाव पार्सनेल मा होनो खामानि दंमोन नै सारनिबो आंनिबो माने इनकाम दिहुन माबा मा होनगोन दा इखौ दिहुननो जिखिजाया इखौ मिथिखा नोंसोर नै लोगोफोर जों दा इखौ दिनै एख' खामानि गैला इनि थाखाय जों इखौ बुखुनोसै नै मेनेजारा दोंखाय टेनसन गैया मेनेजारासै आरो कि सिन्था मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आङो थ' आंखौ बांसिनानो बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि नङा होनबाय दोङो सोरबा सोरबि भारा थाफैनाय हस्टेल थाफैनाय होनना आंखौ बुंदोंमोन जों दा बमा गावनो लाहार फाहार खालामगासिनो कुकार होलायनो इबो मोजां दस इनो बिरसिनदो इबा बिरोना बिरा नायनोसै लाना फै दा जोंनिया नै बिथाङा मायबा पसन जादो नै इखौ लायनो थांदो थ' जोंना दिनै माइरं गैया ओंखायनो नास्ता बानायनि इयावनो दा जोङो नै कुकारखौ उराय होनो ट्राय खालामनि जोंहा जेबो उसुबिदा गैयै इफोरबायसा जायगायाव गावगोन जोङो कुकार उरायनो खामदो हो नै गाइस कायटाटा जालांबाय हामसिगोन दा रायन' इमान पावार गैयामोन आरोना एबार जोङो जगमग 5000 होगोन 5000खौ लाना फै पयेट मोदोमनाय मोनो आं इखौ दा सोर खै हाजारनि बमा गावखौ खोन्थाहर जों बारा गावाखै मानोना इउटुबनि पेमेन्टआ आंनिया बेदर जानानै जोब्बाय मोनसेखौबो नांगौमोन जोङाखैयानो दस दुगैना दुगैयाखै नोङो थरसे बमाखौ इयो खनबा गाहाम लगायना गावनो लागा जादों आं कनफिउस जालायलांबाय र' दुगैना फैदोंना फैयाखै मानसिया आसल'थैनो हेगार आं गावनिनो नों केमेरा हम ना र' आं मोनसे गावनि दा बेस्राया गिदो नै इनि थाखाय आं इखौ बख'दो ना हिट जागोन नै खोनासं इखौ खावलायनो नाङा बे मोनसेयाव थाखागोन ना ओरै ओमफ्राय मोनसेखौल' लगायनानै गारना होयाव होमबानो बेरगोन इबो नै मोनसेया मोजांसिन सोर गारगोन इखौ इयाव नोङो ओरै लगायनानै इजोंबाथाय इयाव गारना हो होमबानिया नै मोनसेया बेरलांखागोन हारसिं मोनसे मानो जोङासै साला प्लेनानो मोनसेबो जाफाखै जेरै सानदो इदि जाया माने उल्था जायो गैला मोनसे बेरफादो बेरफाजोबदो जोंसो साननाया भुल जाबाय जोंनि साननाया भुल जाबाय ओंखायनो नोंसोरबो रिलेसनशिपआव इफोरबायसा मालाबाबो गोरोन्थि दा सान इफोर नोंनि मोजांनि थाखायसो जायो नों जि सानो बिनि उल्था जाखायो जों दा नेक्स्ट एयाव गावगोन इयाव माने बरिया जायो गावनानै हरनि समाव साउन्डआ मोजां गयो दा सानाव इमान खास खोनाया आरो मबाइलाव बारा हिट खोनाया
आङो भिडिअ खालामना नायखांबाय खिन्थु बारा हिट खोनाया बेखौ सोना होबाथाय राव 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 ओइ जामोनहैगोन बोरै बमाया नैयो 2021 नि बेयो 21 नि नैयो 22 नि ओमफ्राय 24 निया गाहायाव मोनहैजोब्बाय गैला नैयो खामदों खोमा एडजास्ट खालामगासिनो लागियासे Zoom खाम रिंखांजोब्बाय खोमाया मैया हराव मा जादो इयो आं रायन'नि रिभिउनि माने थिग नङा बमाया सिगां मोजांमोन बेनिफ्राय गोदोर मोनसे थवा फैबावोमोन आरोना सिगां ओमफ्राय मोनसे गोदोरा मोजांमोन बेरनायावबो ओमफ्राय फिसाया इमान ओरै खास नङा आरो आं बमा खोनसेनि इनिया माने इयो जिमान गोलावबाबो थबनो बेरनो हायो माने नैसेसेनि खामगोन खामनानै बोरैबा गोमोरनाय जानानै हारसिं पया स्पिडाव सोंनो हायो माने मैया आं ओरै दोङो ओमफ्राय फारसे आखाइदो इखिनियाव लाइटार लगायदो ओरै गारहरदो नै इखिनियाव बेरना दै थांनाय बोसोरबो मोनसे नैसेसे पजिसनावनो मोनसे बेरना होदोंमोन एबारबो एकदमबारे थांनाय बोसोरसो बायसा बेरदो एबारबो बिदिनो बेरना होदो मैया खोमा खासेयाव आंनि खोमाया नै फारसे जादाबो रिंखांबाय दों नैफोरखै मायबा नांफायजोबलायदो मैया नांनानै डेन्जार आरो मैया बेरनानै नै इयो इनिखाय गिनानै नैखौ सेलायनानै गावगासिनो ओंखायनो सेफटि फार्स्ट सेफटि फार्स्टनो दा रायजोफोर नोंसोर साननो हागोन आरोना जेनेबा दिवालियाथ' इमान गोबाव जाबाय दासो मानो होदो इमान गोबावनि उनाव होननानै दा आङो कारनखौ बुंना होनि भिडिअखौथ' आङो दिवालिनि अखानायै बानायदोंमोन बेनिफ्राय इउटुब चेनेला आंनिया मायबा जादोंमोन आरोना बिराद प्रब्लेम जादोंमोन मायबा आंनि आखायावनो गैयामोन माने डाइरेक्ट आंनि मबाइलनिफ्रायनो लग आउट जालांखादो मा जादों मिथिया सब माने एख'आनो गैखाया बाय पया गोबाव सानबा जुजिनायनि उनाव मायबा मायबि खामनायनि उनाव किबाके दा आंनि आखायाव दोङो ओमफ्राय दाख्लै सानथामसो जाबाय नामा आङो मोनफिननाया ओमफ्राय दिनै डेटआ जाबाय नभेम्बरनि 4 गाबोन 5 ओमफ्राय गासिबोथ' मिथिखागो गाबोननिफ्राय राज फुजा जागोन आरोना जोंनि बरमायावबो जागोन एबार सेकेन्ड टाइमनि थाखाय नैखै जागोन आं दा एसे दिन्थिगोन गाबोननिफ्रायबाबो दिनै एसे दिन्थिगोन आङो दा लोगोआव दंफायो नै मेनेजार येस थ' गाइस आं सेनखौ नै फुल मारिजोबनाबो लाया ओमफ्राय खेवनाबो लाया हाफ मारिना लायो मानो नैखै सासे दंबावो दा इउटुबार मानसि नायनो थाखाय मेनेजारजों लोगोसे सासे गार्ड लाना फैफानो लागा जायो बेखौनो लाना फैफादो नै आंनि गार्ड माने आंखौ मायबा खालामबा मेनेजार दैदो लागायगोन इनो दा फुजाया माबायसा जागोन जोंनि बरमानि आं एसे देखायनि गाइस नै सेक लाना दोंखायो आंनियाव बुंना दोंखायो भिडिअखौ वाइड एंगलाव बानायनो हानाय नंला माने वाइड एंगलाव बानायनाय लोगो लोगोनो बाङाय खोमसि जागोन आरोना बेनि थाखाय आं 1x आवनो बानायनोसै बाङाय मोजां नुनाय बायसा नोंथांमोना नायलांबाय था नै बिदि क्लाप क्लिप जोंथ' सलायो दा केमेरायाव नैखि दोङो जुबिनदा जोङो एन्टार खालामबाय फुजा गेजेराव आरो जों फार्स्ट इथिंजाय नुनो हागोन नै लाइट गोलाव ओमफ्राय इथिंजाय दलं दोङो ओमफ्राय ओइ नै इथिंजाय पार्क दोङो पार्क इयाव एकताला हटेल जागोन आं दा इखौ खोनसेनि नोंथांमोननो नै इयाव एकताला जागोन नै खामानि सोलिगासिनो जुदि नोंथांमोननि आंनि बायदि खाफाल नङा जुदि नोंथांमोननि खाफाला मोजां गार्लफ्रेन्ड दोङो नोंथांमोना लाबोनानै गोजौआव आजादि जानो हागोन बेनो स्टेजफोरबो बानायगासिनो दासो खामानि जोबथ'वाखै बिनि चेनेलखौ गुवाहाटियाव थांनानै जोंनि मा होनो डिरेक्टरफोरनिफ्राय हेल्प बिनानै मोजां खालामफिननानै होफिनबाय दा हेकसो जादोंमोन ना मासो जादोंमोन आं मिथिया खिन्थु चेनेलानो आंनिफ्राय डाइरेक्ट सेसखा उरायलांखाजोबदों मन्दिरा दा माने खामानिया दासो सोलिगासिनो सब स्टार्ट कमप्लिट जाजोबाखै गाबोन सानसे दंबावो नालाय सबनिफ्रायसो नायगोन मानसिफोरा बेनि थाखाय मन्दिराबो बारा मोजां जायाखै नैखै मुर्तिफोरा एडजास्टथ' खालामखांजोब्बाय खिन्थु इयाव माबाखौ लगायाखै फ्लेक्सखौ लागायाखै सायाव इयाव फ्लेक्स लागायबा जासिगोन बेनिफ्राय नैखै फट' पइन्टआ फट' लाग्राया
इबो जाथ'वाखै दासो बानायलांगासिनो ओमफ्राय इफोरखौ लाइटफोर थायो नालाय भिडिअ फट'फोर लानो मोजां जायो खिन्थु आंहा गार्लफ्रेन्ड गैया इनि थाखाय रावदोबो फट' लानो लागा गैया बिराद दुखुनि बाथ्रा दा सिख्लाफोर जानायबालाय बरियाके ओरै थाबायनाय भिडिअ बानायसिगोन आरो गाइस सारा मोनसे प्रजेक्टआव बिजि जानानै बेलेग आलादा डाइरेक्टरखौ फन हरबाय थ' आं इनि ब्लगखौ आं लाबाय मेनेजार हिसाबै थ' नोंथांमोना नायनो हागोन नै बे जोंनि बरमानि दैमा ओमफ्राय इयाव दोङो जुबिन गार्ग ओमफ्राय इसोरनि बेन्ड मेम्बार ओमफ्राय ओइनो दै गेजेर गेजेर मुर्तिफोर दोंसोयो भिडिअ बानाय गरम उथिलांलायबाय माने दा खामानिफोरानो कमप्लिट जाजोबाखै दासो बानायगासिनो नै इफोरखौ नै हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल हेल' आंनि पार्टनारफोर बिसोरो ओमफ्राय भिडिअ'आथ' माने दाख्लै आद्रा जानायनि थाखाय ओरैनो ससे बानायनानै होनो सानबाय आङो बाखि फुजानि भ्लग मोजाङै सब खामानिफोरा कमप्लिट जाजोबबा होमबानिया आं भिडिअ लाना फैगोन टेनसन लानाङा दा नोङो बे मानसि खावनाय जागामोन आरोना बेखौ थेना दोनदो खामानि सोलिगासिनो बेयाव डुप्लिकेट मानसि खावग्रा जागा बानायदों नैथ' अरिजिनेल नालाय बेयाव खावबाय थानाय खोनसिगोन खोमा किजानिबा दा खामानि कमप्लिट जानायनि उनावसो खोनथिनो हागोन गाबोन नाबा सबनिया जुदि कमप्लिट जायो होमबानिया खोनथिनोसै मेनेजार नेक्स्ट ब्लग माला फैगोन खोन्थानाव थ' नेक्स्ट ब्लगा जोंना नै मोनसे प्रजेक्टआ जोबनायनि उनावनो जों जागायगोन जों जागायनो आखायाव लागोन जों नेक्स्ट ब्लगनि थाखाय सानखाना दोनबाय मायबा मायबि जों मोनसे जायगायाव थांगोन बेयाव खामहैगोन नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोनाबो नुफेराखैबो जानो हागौ बे जायगाखौ थ' बेनोसै फुजानि खामानिफोरा सोलिगासिनो जोबजोबाखै नैखि दखान सखानफोर दङ नै बेफोरो दासो बानायहोलांबाय दोङो एडजास्ट खालामगयाखैनो ओमफ्राय नैखि स्टेजआ जागोन इयो इखै खुलुमग्रा मन्दिरा इयो नैबो मोनसे माबा दा मा जागोन बा इखौ हमना मोनाखै जिखुनु खामानि सोलिगासिनो फुजायाव मोजां खोन्थिखागोन आङो टेनसन लानाङा दानो जुदि भ्लगाव सबखौबो खोन्थिखायो फुजा नायनाय रखमानो जागोन ना ओंखायनो स्पेसियेल मोनसे फुजानि थाखाय भ्लग लाना फैगोन आं बरमानि दा इखौ नायना थादो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं माने फुजा नायनो फैगौथ' ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ बार्टार जाना दंमोन ना भिडिअखौबो होनो हायाखै बेनि थाखायल' माने बानायबाय बाङाय आपडेट होबाय नोंथांमोननो दा आंनि चेनेला हेकसो जादोंमोन ना मासो जादोंमोन आं मिथिया जिखुनु मायबा मायबि पासपर्ट मिलायाखैमोन बुहुत खस्थ'नि उनाव लाना फैफिनबाय मेनेजार दां दिनै मेनेजारा खुलुमबाय आरो जोंखौ फुजाफोराव नुबा माथो जों बरमानिनो लकेल हिसाबै जों खदाय नुगोन जोंखौ दा एसेनोसै एडभान्स फुजानि हेपि राज फुजा बाय बाय